नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुखाबायानो सोरनि सायाव भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना ससे नायना दोनबा थ' बिनिखायनो बुंदों भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय जानांगौ थ' बांद्राय पेक बुंबाय थाला बे आं डिसक्लेमारखौ लागायनोसै। जेमसा औ बिसुरा गावसोरखौ स्ट्रिममोन दा लोगोफोर आङो love you so much माथो सुदो हेबनांगौ फानो माबायदि अमा लाबोदों खाराया लाना फैना गाहायाव जियाबो सिबबाय सोना फैनाय आं मोनसे केमेरा लादोंना नै नायनाय अमा बिबु मा लाबोखो आरो थिखोनो बेखौ लां आं बेखौ लानोसै खादाखौ अमा जानोसै ओमफ्राय जोंहा साम'बो जागोन दिनै स्पेशल माने ओरैनो फिसा फिसौ आरोना। नोंथांमोनाथ' बे सनिया कुइननि भिडिअखौ नुबाय नाथाय बे भिडिअनि कमेन्टखौथ' नुवाखैना नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय कमेन्टआ माने बे कमेन्टखौनो आं टाइटेलाव होदों आरोना थ' नोंथांमोना आं बे कमेन्टखौ दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला मा जाबाय बिदिब्ला नायना लादो बे धामाका कमेन्टखौ। बे मा बुंखो आफ्रिकाना मोजां नंला आरोना नै आरोबाव धामाका कमेन्ट बेखौबो नायदो। बे मा बुंखो गोदानखाय जा अनो आब'ना फिसाया नै धामाका कमेन्ट नायदो। बे मा बुंखो बारा गोबाव गैला र' नों होखारजानो नै आरोबाव मिनिथाव कमेन्ट बेखौबो नायदो। बे मा बुंदो दा गोदानखायसो अनदों देनां नाय नों नै धामाका कमेन्ट नायदो। बे मा बुंखो 15 इयार्सनि उनाव नायनोसै गथ'फोरा माबायदि आखल सोलोङो बे फाग्ला बिदिजों जायो। नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो। बे मा बुंखो हुवाया थोरसि सुग्रासो जाबाय नामा नै धामाका कमेन्ट नायदो। बे मा बुंखो 5 इयार्सनि उनाव नायदो नोंसोरनि संसारा मा जागोन नै मिनिथाव कमेन्ट नायदो। बे मा बुंखो बैथालि नंगौखौ होननायखाय खर' सादों नै बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट। बे मा बुंखो जेबोला गारना खारगोन ना अब्लासो आरोबाव गाबलाबायलायगोन नों नायनि र' आरोबाव धामाका कमेन्ट नायदो। बे मा बुंखो अमा बुन्दि नै धामाका कमेन्ट नायदो। बे मा बुंखो दै बैथालि बाजारिसो नों बेखौबो नायबानो जाबाय धामाका कमेन्ट। बे मा बुंखो बैथालि निग्रु हुवाखौ मानो लायामोन लाजिनोबो रोङा गुन्दिया गजब बेइज्जती है नै धामाका कमेन्ट नायदो। बे मा बुंखो बैथालि बायदि नुदों सानबैसे नोंनि अनलायनाया कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। थ' गाइस बेनोमोन भिडिअआ नोंथांमोननो कमेन्टखौ दिन्थिबाय माने बे भिडिअनि कमेन्टखौ दिन्थिबाय आरोना नोंथांमोनाथ' नुखाबायानो कमेन्टफोरखौहाय मा हरदों थ' बेनोमोन आरोना भिडिअआ थ' जास्ट फानि जास्ट कमेडि माने बे कमेन्टफोरखौ दिन्थिबाय आरोना थ' जेखियानो जाया मानोथो नेक्स्ट रस भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना नैबे जास्ट नर्मेल जाबाय माने एसे कमेन्टफोरखौ दिन्थिना होबाय आरोना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय।